हेलौ गाइस नैबे भिडिअआ जाहैबाय जोंनि टिप्स एन्ड ट्रिक्सनि फारसे एयारपर्टआव जायफ्रा गोदानै गाखोगोन बिसोरनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो। गाइस ओमफ्राय नैबे जाहैबाय बेंगलरनि कम्पगुडा एयारपर्ट। सिनारिफोरखौ नायदो एसे मोजाङैनो। आरो गाइस नैबेयावनो जोंनि बर्डिं पास दिहुनो। बर्डिं पास माने टिकेट बायदियानो सोलियो आरो बेयो आरो सिनारिफोरखौ बेफोरबायदि रेस्टुरेन्टआवनो रायजोफोर कफि मोनसेया 225 टाका। सोरबा लोंनो गोसोबा लोंफैनो हागोन, फैसा उरायनो गोसोबा उरायफैनो हागोन। थ' लोगोफोर गुड मर्निं। आरो आंनि चेनेलाव बरायबावनाय जाबावबाय आरो भिडिअखौ जागायबावनोसै ना मा होनो? थ' गाइस नैबे जाहैबाय एयारपर्टनि सिनारिया बिराद मोजां। नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामो। बेंगलरनि एयारपर्ट माने इन्टारनेसनेल एयारपर्ट नालाय बिराद गिदिर आरो ओमफ्राय नायनोबो समायना, आन्दायलाबायनोबो हागौ। गेटफोरा मोननै मोनथाम दङ बेनिखायनो आरो एसे नायलांदो। सेरनि ओरैथिं जाग्राफोर बा दामफ्रा बुंजाया। क्रिसमास ट्रि माबा माबि रोङोनि क्रिसमास खाथि मोनफैबाय नालाय मानसिनो दंफां ना मा होनो बिदिखौ। दैनि साहा लोंनायखौ नाय। 250 टाकानि साहा लोंदों आदैया। आंबो लोंखांबाय। आं लोंनाया नै प्राइसफोरखौ नाय। नै आदैया एकदमबारे सादु माने लोङानो इयो। जों बर्डिं पासखौ लाखांबाय, दहायनो लादों। माने बेखौ लानांगौ गोनां जायो नालाय, टिकेटनिफ्राय बेसो खामानि होयो नालाय, टिकेट गारनानै ओरैफै बेखौ लानानै हाबनांगौ आरो गेटआव। दा हाबगोन, हाबखांबा देखायगोन सिङाव माबायदि। आरो गाइस बर्डिं पास लाखांनायनि उनाव बेयावहा गेटआव चेकिं खालामो नोंनि आइडि मोनसे, ओमफ्राय नोंनि बे टिकेट, ओमफ्राय बर्डिं पासखौ लानानै हाबनांगौ। ओमफ्राय जों हाबखांबाय नालाय, ओमफ्राय बेनि उनावहाय नोंनि बेग चेकिं जायो। चेकिंनि उनावसो नों सिङाव फैगोन। आरो सिङाव फैखांनायनि उनाव नोंनियाव बेग चेकिंनिफ्राय नोंनि अरिजिनेल चेकिंआ जागोन। अरिजिनेल चेकिं माने नोंखौ चेकिं खालामगोन, ओमफ्राय नोंनि बे पार्स माबा माबिखौ साइडआव दोननानै नों हाबनांगौ आरो लहा बुस्थु लाना हाबनाङा। बेनो आरो मोनसे। दा जों सिङाव फैबाय, एसे इन्जय खालामदो भिडिअखौ। जों नै फ्लाइटआव गाखोबाय, फ्लाइटनि उननिफ्राय नै दा जों टेक अफ खालामसिगोन, बिरसिगोन। थ' गाइस नायबाय थादो बिरखांसासिम। जोब्बायबा नोंहा जेबो खामानि गैला आरोबाव। नोंहा आरो सिगाङाव बुंखायो आङो, देगार, सिखा, खेमसि, गेस बुस्थु जेनेबा लाइटार हक, सलाय हक जेबो लांफानो मोना। बेगफ्राव नोंनियाव खेमसि, दारि हग्रा जायखिजाया गोबौ बुस्थु बेफोरखौ लांफानो मोना। आरो बिनि उनावहाय नोङो जेबो गैला, सेन बुस्थु लांफानो मोना आरो सेन माने गिदिर सेन दंबा लांफानो मोना। एलकहल बुस्थु लांफानो मोना, बेल'। आरो गाइस जोंना फ्लाइटआबो टेक अफ जाबाय, गुवाहाटि फैबाय। आरो नैबेयावनो जोंनि बेगफोरखौ आनजावनांगौ। नैबेजों जोंनि बेगआ माबानि गुवाहाटिनि एयारपर्ट। ओइ ओंखारसै जों बे एयारपर्टनिफ्राय ओंखारबाय, गोजानाव थांसै। गारि बन्द होनाया माथो फिसा गारि सोलिदों। तेजपुरसिम थांनो जोंनि रङियासिम थांनो हाबानो ब्लगआबो बेयावनो जोब्बाय। आरो